गिबियावनो बयनिसिम गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। बेजों लोगोसेनो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे सान सिगां बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार बिथांमोनखौ थाबैनो बिबाननिफ्राय बोख्लायनाय जागोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन। थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय बायदियै बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार बिथां सानैखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय नटिफिकेसन ओंखारनायखौ नुनो मोनदों। दा मा जाहोननि थाखाय बिथां सानैखौ बिबाननिफ्राय बोख्लायनो नागिरनाय नटिफिकेसना ओंखारखो आरो बेखौ लानानै सासे लाइमोन फरायसाया माबायदि गोख्रों बाथ्रा बुंदों, बेखौ लानानै आंनि फंनैसो बुंनांगौ बाथ्राफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे आंनि गोदान गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दा नोंथांमोना हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे सान सिगां बुंनाय नैबे भिडिअ क्लिपखौ मोजाङै खोनासंनानै लाग्रो। क'क्राझार इउनिभारसिटि रेजिस्ट्रार আৰু বডলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি ৰেজিষ্ট্ৰাৰ আৰু ডেপুটি ৰেজিষ্ট্ৰাৰ এই তিনিজনক অতি সোনকালে আমি ৰিলিজ দিয়া হ'ব কাউন্সিলৰ পৰা। এইটো আমাৰ ডিচিশ্যন হৈ গ'ল। दा हाग्रामा महिलारि बिथाङा बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार बिथांमोनखौ रिलिज होनायनि बाथ्रा बुंदों। दा मानि थाखाय रेजिस्ट्रार बिथांमोनखौ बिबाननिफ्राय रिलिज होनायनि बाथ्राया ओंखारदों, बेनि गुबै जाहोनानो जादों थांनाय 29 नभेम्बराव बिटिसि सेक्रेटारियेटआव जालांनाय दुंहाव थासारि। नोंथांमोनाथ' बयबो 29 नभेम्बराव मा जाथाय जादोंमोन बेखौ बयबो नुखाबाय जानांगौ। दा बिटिसि सेक्रेटारियेटआव मा जाथाय जादोंमोन होननानै बुङोब्ला थांनाय 29 नभेम्बर खालारखालि बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि फरायसाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि एसटि फरायसाफोरा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनाय आरो बिटिसि सरकारा एनअसि हरनायखौ बोखांना लाफिननांगौनि थाखाय धरना हाबाफारि लानाय जादोंमोन। बे धरना हाबाफारिखौ बड'लेण्ड इउनिभारसिटिनि लांगोनायाव लानायनि गेजेरजों बिटिसि सेक्रेटारियेटसिम मोनसे रेलि हाबाफारिबो लानाय जायो। जेब्ला फरायसाफोरनि रेलि हान्जाया बिटिसि सेक्रेटारियेटसिम मोनहैयो, अब्ला फरायसाफोरा बिटिसि सेक्रेटारियेटनि गेटखौ नारखावनानै सिङाव हाबो आरो बिटिसिनि एसेम्बलि हलखौ बुफाय बुसि खालामो, जेराव पुलिस बिफानाबो हमथानो हायै जायो। दा मा जाहोननि थाखाय बिटिसि एसेम्बलि हलखौ मानो बुफाय बुसि खालामखो होननानै बुङोब्ला, जोंनि साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरानो गावबा गावनि फिउचारखौ लानानै सांग्रां, जेराव मोनद' हारिनो एसटि होयोब्ला जोंनि एक्जिस्टिं एसटि हारिफोरा माबायदि खहा जानो थांगासिनो, बेखौ लानानै साफ्रोमबो फरायसाफोरा दुखुजों आरो बिग्रायखांनाय गोसोजों बिटिसि सेक्रेटारियेटआव दुंहाव थासारि सोमजिहोयो आरो सिङाव हाबनानै एसेम्बलि हलखौ बुफाय बुसि खालामो। फरायसाफोरनि बेफोरबायदि खालामनाया जों बर' हारिफोरनि थाखाय दुखुनांथाव, मानोना बिटिसि सेक्रेटारियेटखौ जोंनि रोजा रोजा सुबुंफोरनि मुंख्लं जानायनि गेजेरजोंसो मोननो हादों। जों जोंनि मोनखानाय सम्पदखौ खहा खालामनानै लायोब्ला बेयो जोंनि लस जागोन एबा खहा जागोन। बे जाथायखौनो लानानै सोमावसारग्रा फरायसाफोरा बेनि सायाव सिगांनि समाव खेंफोरथिबो होखांबाय आरो बेबायदि जाथावनाङै जाथायनि सायाव निमाहाबो बिखांबाय। दा बे जाथायखौनो लानानै गोबाङानो ससियेल मिडियायाव गोबां बाथ्रा बुंनायखौबो नुनो मोनबाय। माखासे मानसिफोरा बुंबाय बेयो एबसुनि थुनज्लायनायाव जादों, सोरबाया बुंबाय मोनसे पलिटिकेल हान्जानि थुनज्लायनायाव जादों। नाथाय आं बेवहाय बे बाथ्राखौसो बुंनो सानदों, फरायसाफोरनि बेफोरबादि सोमावसारनाया सोरबा एबसुनि दैदेनगिरि, सोरबा पलिटिकेल दैदेनगिरिनि थुनज्लायनायाव जायाखै। मानोना बे सोमावसारनायाव साफ्रोमबो एक्जिस्टिं एसटि हारिनि फरायसाफोरानो बाहागो लानानै मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनाय आरो बिटिसि सरकारनि एनअसि हरनायखौ बोखांना लाफिननांगौनि थाखाय सरकारनि हेंथायै सोमावसारदों। जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरानो गावबा गावनि इयुनखौ लानानै सांग्रां। बेवहाय फरायसाफोरा सोरनिबा थुनज्लायनायनि गोनांथि गैया, बेखौ आं बुंनो सानो। दा बे थांनाय 29 नभेम्बर खालारखालि बिटिसि सेक्रेटारियेटआव जालांनाय जाथायखौनो लानानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बे जाथायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसेनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार डिमासा दैब्रां मोसाहारि बिथांमोना थोंजोङै आखाइ दं होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे जाथायजोंनो लोब्बा थानायनि थाखायनो रेजिस्ट्रार बिथां सानैखौ बिबाननिफ्राय बोख्लायनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंनाय बायदियैनो बिबाननिफ्राय बोख्लायनाय नटिफिकेसना ओंखारदों। बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव, मानोना जोंनि बर' हारिनिनो मानसिया गिदिर मोनसे बिबानाव खामानि मावनो खाबु मोननायनि उनाव बिबाननिफ्राय बोख्लायजानानै बेनि जायगायाव गुबुन हारिखौ सोनानै होयोब्ला बेयो जोंनि हारिनि गोबां खहा जागोन। मानोना गुबुन हारिया माब्लाबाबो
जोंनि बर' हारिनि जौगानायखौ लुबैया। दा बेखौनो लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसेनो बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार बिथांमोना क्लियारिफिकेसन होखांबायदि फरायसाफोरनि बेफोरबादि दुंहाव थासारि सोमजिहोनायाव जेबो लोब्बा गैया होननानै। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा जेरै बाथ्रा बुंदों बेबायदिनो जेबो खोनासङालासे खामानिखौ मावदों, जायनि थाखाय रेजिस्ट्रार बिथांमोना बिबाननिफ्राय बोख्लायजानो गोनां जादों। बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। दा बेखौ लानानै सासे फरायसाया मा बाथ्रा बुंदों बेनि ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो होनानै होनि। आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला, जोङो जेब्लाबो बुंदों 29 नभेम्बरनि जि बिग्रायनाय, बे बिग्रायनायखौ माखासे टेररिस्ट आरो माखासे षड्यन्त्र खालामनानै माखासे बाथ्राजों रुजुगासिनो दङ, दान्थे बिदान्थे खालामगासिनो दङ। आं थोंजोङैनो बुंदों 29 नभेम्बरनि जि बिग्रायनाय, बेखौ आं दाखालिबो क्लियारिफिकेसन खालामनानै होदों। बेयाव माखासे पुलिस मिलिटारि दङमोन, माखासे जि जोंनि बिग्रायनाया पिसफुलि मोनसे बिग्रायनायखौ जोङो इउनिभारसिटिनिफ्राय जागायनानै जोङो लांबाय थादोंमोन। बेयाव सन्देह जानो गोनां जेबो बाथ्रा गैया। नाथाय बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय एनअसि होनायनि हेंथायै आरो माखासे फरायसाफोरा भबिष्यतखौ साननानै गावनि हारिनि थामोनथाय आरो मोनथायखौ साननानै फरायसाफोरा जि मोनसे पिसफुल रेलि लानायाव मोनसे बिबेक आबेगजों मोनसे इन्सिडेन्टआ जाबाय। बे बाथ्राखौ आं थोंजोङैनो बुंबाय थादों। बेयाव सोरबा पार्टिकुलार गभर्नमेन्टखौ लानानै बेयाव सोरबा आक्रमन खालामनाय, सोरबा सोरखौबा धमकि होनाय बेयाव जेबो जायाखै। सोरबा दिनै गभर्नमेन्टखौ सोलायगासिनो दङ। दा बिथांमोना जुदि माबा मोनसे जुदि हमनानै ला जोंनि हारि आरो थामोनथायनि बाथ्राखौ सानालासिनो मबेबा मोनसे सिद्धान्तखौ लायोब्ला निस्सय बिग्रायनाया सोलिगोन। जि गभर्नमेन्टआ थाया मानो, सोरबा इउपिपिएलनि गभर्नमेन्ट थाया मानो, सोरबा बिपिएफनि गभर्नमेन्ट थाया मानो, सोरबा बिजेपिनि गभर्नमेन्ट थाया मानो, बेयाव जोंहा बुंनो गोनां जेबो बाथ्रा गैया। नाथाय बुंनो गोनां बाथ्राया बेयावसो जोंहा जि बर' हारिनि मोनसे स्टेटिखौ नायनानै, ट्राइबेल हारिनि मोनसे स्टेटिखौ नायनानै दि मोनद' हारिनो एसटि होनायाव जुदि गभर्नमेन्टआ जेबो बाथ्रा बुङाब्ला, बेजोंनो गेजेरजों जि एनअसिखौ जुदि हरोब्ला, बेयावसो जोंहा बुंनो गोनां बाथ्रा दङ आरो बिग्रायनो गोनां बाथ्रा दङ। बेखिनि बाथ्राखौ जोङो क्लियारलि जों खालामबाय थादों। आरो आं बेखौनो बुंदों दि फैबाय थानाय समाव ओरैबायदि मोनसे बिग्रायनाय जागोन, बेखौ नोंथांमोनाबो मोनथियो। नाथाय दिनैनि समाव नैबे मोनसे परिस्थितियाव दाय गैयि मानसिखौ षड्यन्त्र खालामनानै, पलिटिकेल पारपसनि षड्यन्त्र खालामनानै, पलिटिकेल एलिगेसन लागायनानै जि मबेबा मोनसे जि इनस्टिटिउसन बायदिनि रेजिस्टारखौ, सानै रेजिस्टारखौ बोखारनाया बे माब्लाबो गनायथाव जानाय नङा। जि रेजिस्टारा जि पस्टआव दङ बिथांमोनखौ थानो हो। दा नोंथांमोना बयबो खोनाखाबाय। बेनि सायाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।